खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय सानै सेंग्रा आरो सिख्ला बा सानै हाबा जानाय हौवा आरो हिन्जाव बिथांमोनखौ नुगासिनो दङ आरो नुदों नायनानै ला नै दा बेयाव नुनानै नोंथांमोना साननो हागौ मा जादों नङा होमबा, मा जादों बे सानै हौवा आरो हिन्जावा मा जानानै दं। दा आं बे समाव आङो जोंनि बर' समाजाव गोबां बेबायदि हिन्जाव आरो हौवा गारलायनाय जाथाय बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय दङ आरो बेबायदि नुनायखौ नुनानैनो आङो दिनै गुसुं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैबाय। बाथ्राया जाहैबाय बेनो, दिनै सासे हौवा आरो सासे हिन्जाव, सासे सिख्ला आरो सासे सेंग्रा, सासे सिख्ला आरो सेंग्राया जेब्ला गोसो थोलायो, बै गोसो थोलायनाय समाव बिसोरनि राव रायज्लायनाय गासैबो गोदै जाजोबो। आङो माने ओंखाम गैयाब्लाबो सानसे रानना थाब्लाबो आं नोंजोंनो हाबा जागोन सना, आं नोंजोंनो हाबा जागोन होनहरलायनाय, दिनै जानो गैयाब्लाबो आं नोंनि न'खराव थांगोन, न' गैयाब्लाबो आं नोंनि न'आव थांगोन होनलायलायनाय बेबायदि राव गोबां माने गोदै अननाय राव बेबायदि सोलियो आरो हौवासानिफ्रायबो नों जेबो मावाब्लाबो आं नोंखौनो आलो जाहोगोन सना होनहरलायनानै बेबायदि माने गोसो थोलायनाय जायो आरोखि। आं एसे कमेडि टाइपआवबो बुंबाय दै, माने गोसो थोलायनाय समाव सासे सेंग्रा आरो सिख्लाफ्रा नोंनि इनकाम सर्स नायहरा, सिख्लायाबो हौवाखौ इनकाम सर्सखौ जेबो नाहरालासेनो आंहा नोंनि न' गैयाब्लाबो आं नोंजों हाबा जागोन, नोंहा थाखा फैसा गैयाब्लाबो आं नोंजोंनो हाबा जागोन बेबायदि राव बाहायो। आरो सेंग्रायाबो बै सिख्लाखौ जेबो गैयाब्लाबो फरायाब्लाबो फरायस्लाबनोनो होबावा सोरबा बायदियाथ' इडुकेसनखौनो लाहोस्लाबा, ओरैबायदि नोंखौ मोनथारनाय नंला होननाय बायदि माने लानानै खारो आरोना। माने नोंनि थांखिखौ सौहैयैनि सिगांनो बै सिख्लाया आंखौ बै सेंग्राया जायखौ नांगौ बेखौ माने नों फरायाब्लाबो जागोन, आंनो मावै दाङै जाहोखागोन नोंखौ होनलायलायनानै बेबायदि फुस्लायो बुरखायो, बेबायदि बुरखायलायो आरोखि। दा खोथाया जाहैबाय आं बुंनो हास्थायनाया, दिनै नैबे स्क्रिनाव होनाय फंबाय आरो बिनानावमोनखौ नुनानै आङो गुसुङै राव आंनि गोसोनि साननायनिफ्राय आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो होननानै आं सानदों। ओरैबायदि दुखुनांथाव, दिनै जि समाव बिसोरो नों ओंखाम संनानै जाहोआब्लाबो आंनो नोंखौ संनानै जाहोगोन, नोंहा थाखा फैसा न' बां गैयाब्लाबो आं नोंजोंनो हाबा जागोन होनलायलायनाय रावफ्रा दिनै बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै नोंथाङा मा साननो हागौ, नोंथांनि गोसोआव मा सानगोन? दिनै रायजोखौ लानानै, समाजखौ लानानै नोंसोरो गोथार जुलिफोरखौ जाबाय। दिनै जाय सिख्लाया जाय सेंग्राया हाबा जायो बेयो रायजो आरो समाजखौ लानानैसो हाबा जायो आरो समाजनि नेमखान्थि बायदियै इसोरनि बोरफोरखौ लानानैसो बिसोरो हाबा जानाय जायो। दा दिनै एसेबां समाजखौ लानानै रायजोनि बोरफोरखौ लानानै हाबा जासे जानानै संसार जानो हासिगोन, बिसोरनो दायथ'खौ गथायबाय, गथायखांनायनि उनाव आरो बिसोरबो बै सेंग्रा आरो सिख्लायाबो आं दिनैनिफ्राय आंनि संसारखौ जानो हासिगोन होननानैसो बिसोर गावसोरनो संसार हिन्जाव लाबोयो, गावसोरनो हौवाजों फैयो, बेबायदि खालामो। नाथाय बै समाव जि बुंनाय राव, नोंनि जाहोनो गैयाब्लाबो जाहोनो हायाब्लाबो आं नोंजोंनो थांगोन, नों जेबो मावाब्लाबो आंबो मावना जाहोगोन, बेबायदि रावफ्रा दिनै माबायदि गोमालांखो। संसार जानायाव
फिसा फिसा खोथाफोरखौ लानानैनो गोबां बेबायदिनो गावजों गाव एसे एनैया जाखायो। नाथाय बेफोरखौ लानानै बेबायदि गावजों गाव फाथैलाय बिसिलायनायसिम थांनो नाङा, आं बेखौसो हास्थायदों। दिनै गोबां मानसिफ्रा बेबायदिनो जोंनि बर' समाजाव उन्दै उन्दै बैसोआवनो हाबा जानानै संसार जानायाव गोबां खस्थ'फोर मोनदों। बेनिखायनो आं नैबे समाव बुंनो हास्थायदों दि दिनै जायफ्रा लाइमोन बैसोफोर, जायफ्रा जोहोलावफोर, सेंग्राफोर, सिख्लाफोर, बिसोरो दिनैनि समाव नोङो मा खामानि मावनानै दङ? नों फरायदों नामा? जुदि नोङो फरायगासिनो दङ, नोङो माबा मोनसे इडुकेसन फारसे नोङो आवगायलांनायनि लामाखौ लाबाय दङ, नों जेब्लायबो लाबायानो था। नोंनि थांखिखौ होसोनायाव नों जेब्लायबो नोङो गावखौनो सिगां जाग्रो। दिनै हाबा जानानै आं फरायफिनगोन, हाबा जानानै आं बिजनेस मावगोन, बेबायदि दा सान। सिगाङाव नोंनि केरियारखौ नों बनायग्रो। सिगाङाव नोङो नोंनि लाइमोन समाव नोंनि बिमा बिफाया जिखौ होबाय, जिखौ नोंनो होदों, फरायनो, लिरनो, गाननो, जोमनो, दिनै बै एसेबां मोजां फेसिलिटिसखौ मोननायाव नों मानोथो फरायालासिनो हाबा जानोल' दावराव जाखो? नों मानोथो फरायालासिनो नोङो हाबा जानायाव हांखुर जाखो? सिगाङाव नोंनि बिमा बिफाखौबो नोङो सानग्रो। नोंनि बिमा बिफाया नोंखौ ओरैनो जोनोम होआखै। नोंनि सायाव गेदेर थांखिफोर थायो। जाय थांखिखौ नोंनि सिगाङाव बुङा, जाय थांखिखौ नोंनि सोलोंथाइ लानायावसो आवगायहोनो सेस्था खालामबाय थायो। दिनै बे फिसाया फरायनानै माबा मोनसे मोजां खामानि मावहैथों। दिनै बे फिसाया, बे फिसालाया माबा मोनसे मोजां राहा लामाफोरखौ मोननानै बियो संसार जानायाव गोरलैयै संसार जानो हाथों। बेबायदि थांखिजोंसो जों साफ्रोमखौबो, नोंसोरखौबो, जों साफ्रोमखौबो बे थांखिजोंसो दिनै सोलोंथाइफोर होयो, मोजां राहा लामाफोरखौ दिन्थियो। नाथाय नोंसोरखौ हाबा जानो थाखाय, उन्दै बैसोआव गानजा सोबनो थाखाय, उन्दै बैसोआव हाबा जानो थाखाय बेबायदि थिनाखै, बेबायदि फोरोङाखै। बेनिखायनो आङो बिराद दुखु मोननानै नैबे भिडिअखौ बनायदों। मानो होनब्ला जोंनि बर' समाजाव बेबायदि सोलिगासिनो थानायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थानायलाय गोबां दुखु मोननाय फैदों, गोबां साननाय फैयो। सानैया साना दै, सानग्राफ्रा साननो गोनां बायध'था जायो। दा आंबो सानोखाय एसे एनै आं नोंथांमोननि सिगाङाव बेखायनो आंबो बुंदों आरोना। आंबो बुंनो गोनां बायध'था जादों। जेखियानो जाया मानो साफ्रोम बिब' बिनानाव, साफ्रोम बिदा बिनानाव, साफ्रोमनिसिमबो आङो खावलायनाय थाबाय, जोङो जेब्लायबो जोंनि सोलोंथाइ फारसे जिखौ थांखि लादों बेखौ जोङो मावग्रो, जोंनि बिमा बिफानि सिमांफोरखौ जाफुंहोग्रो। नङाब्ला नोङो संसार जानायावबो जेरावबो नोङो लामा गोथे जागोन। बेनिखायनो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुजिखाबायब्ला नोंथांमोना सोलायगोन, आरो बुजियाब्ला नोङो नोंनि बिमा बिफानि बोसोनफोरखौ मानिनाय नङा। जेखियानो जाया मानो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ वान टाइम साबस्क्राइब खालामनानै गालां। इयुननि समाव नोंथांमोननि सिगाङाव गोदान गोदान भिडिअफोरखौ आङो नोंथांमोननो लाबोनो हानाय बायदि। जय बर' हारिनि।